खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलाव आरो खावलायदों गोरबोनिफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला आरो आंखौ थुलुंगा होबानो जाबाय। स' दिनै आं गुरुत्व मोनसे खोथानि सायाव रायलायनो नागिरदों आरो आंनि मोनदांथिखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै फैबाय। आं दिनै मोनसे उसुबिदानि थाखाय आङो दिनै नोंसोरजों पिक्साराव फैनो हायाखिसै। आं जास्ट अडिअ'ल' साउन्डखौ नोंथांमोन होनाय जाबाय। बेनो जाहैबाय मा दिनै नोंथांमोननि गेजेराव आं होनो नागिरदों जे मा जोंनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबा जाखानाय आइजोफ्रा मानि थाखाय खारबाय थायो बेनिनो आं मोनसे नोंथांमोननि गेजेरावहाय सावरायनो फैदों। बेनो आङो जाहोन गासै आङो मोनथाम जाहोनखौल' बुंगोन दै, आं मोनसे जाहोनखौ बुंनो हानाय नङा। मोनसे जाहोनखौ बुंगोन आङो। एक नाम्बार जाहोनाव जाहैबाय मा, बेनो जाहैबाय मा सासे हाबा जाखानाय हिन्जाव खारनायनि नाम्बार वान बे मोनसे जाहोना जाहैबाय मा उन्दै बैसोआव हाबा जानाय। उन्दै बैसोआव बुजिस्लाबा उसिया हाबा जानोसै, ना संसारनि मा नियम मिथिया बेखौ मिथिला, आरो खोथा बाथ्रा रायलायनो मोजां रोंला, बिहाव बिखुनजोजों मोजां सोमोन्दो लानो रोंला, बा खाथि खालानि न'खरनि मानसिजों मोजां गोरोबना लानो रोंला, गावनि फिसायजों मोजां बाथ्रा रायलायनो सोलोंला, बा बेफोरबायदिनि थाखायनो उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखायबो सासे हाबा जाखानाय हिन्जावा गुबुन हौवाजों खारनायनि जाहोना एक नाम्बाराव बे मोनसे। बे आंनि मोन्दांथिजों आं नोंथांमोननो खिन्थादों। दुइ नाम्बार जाहोना जाहैबाय मा, बेनो जाहैबाय मा बे न'खरनि जायनाखि हौवा, बे हौवाया जेन' गावखौ जेन'बा हाबा जानायनि उनावसो बियो दिनै गुबुनाव खामानि मावनो थांबाय, न'खराव गावनि बिसिया मा जादों मा लोंदों बिनि फारसे उदिस लानो बेहा सम गैला। फारसेथिं गावबो मा जाबाय, गावनि न'खरखौ दैदेननो थाखाय बियो दिनै गावनि फिसा फिसौखौ आरो बिसिखौ नागारनानै गुबुन बिदेशआवहाय बेंगालर, मुम्बाइ, चेन्नाइ बायदियावहाय खामानि मावनो थांबाय। फारसेथिं गावनि न'खरनि थासारियाबो मोजां नंखाया। जानो हागौ बेबायदिनि माखासे उसुबिदानि थाखायबो सासे आइजो एबा हाबा जाखानाय आइजोआ खारो होननानै बे आंनि मोन्दांथि आरोना। मानोना न'खराव फिसायजों थाजाबनो मोनला, मोजां खोथा बाथ्रा रायलायनो मोनला, सानफ्रामबो लोगोफोरजों हजों थांलाय हरै फैलाय खोथा बाथ्रा रायलायनोसै, ज' जानानै खोथा बाथ्रा सावरायलायनोसै, मोजां मोनसे बाथ्रा रायलायला, न'खरनि मोजां बाथ्रा सालायनो हाला। स' बेफोरबायदि जाहोनावबो सासे हाबा जाखानाय आइजोआ खारनो हागौ, बे आंनि मोन्दांथि। थाम नाम्बार मोन्दांथिया बेनो जाहैबाय मा, जाय आइजोआ हाबा जानायनि उनाव गाव जेखि धोरोमनि मानसि जाया मानो खुनु मोनसे धोरोमजों बेयो जेन' सोमोन्दो लाखिया, सम्पद खालामा, निस्सय बेबायदि समावबो सासे आइजोआ खारनो हागौ। जुदि बे धोरोमनि सायाव बिसास लाखिनानै मोजां खामानि मावोब्ला, न'खरखौ सामलायनाय, सानफ्रामबो आर'ज गाबनाय धोरोमाव, बेफोरबायदि जुदि धोरोमनि नेम खान्थिफोरखौ मोजां फालिबोयोबा, आं सानो जे मा सासे आइजोआ मालाबाबो खारा। बे आंनि मोन्दांथि। ओंखायनो आं नोंथांखौ खावलायगोन, जुदि जोंनि न'खरा जुदि मोजां जानांगौब्ला बेफोर मोनथाम बिथिङाव जोङो थिग जानांगोन, नङाबा मोनसे न'खरा गावनायनि चान्सआ गोबां थायो। बेनो जाहैबाय मा उन्दै बैसोआव हाबा जानाय, आरो बे हाबा जानाय आइजोआ जुदि धोरोमजों मोजां सोमोन्दो लाखियाबा, लोगोसे जाय हाबा लागोन बे हौवाया जुदि सेंग्रा समाव खामायखायाबालानो हाबा जाखानानैसो जुदि खामायहैनो थाङोब्ला, निस्सय न'खराव मोनसे गन्जना फैगोन होननानै बे आंनि मोन्दांथिखौ नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायनानै होबाय। स' बेखिनियानोसै लोगोफोर, थेंक इउ।